Oh my god, लोगोफोर नै जोंहानि न'आ दैजों लोंजोबसिगोन। नै नायलाय मालायनि न'आव दैया लोमदोंना लोमा मिथिया, जोंहानि न'आव दिनै फिसासा दैबाना जादों लोगोफोर। फिसासानो नै बिथिंबो आरो बिथिंबो दङ, दा खोन्थागोन आं र'। लिट्रिंआबो हनै लोमथारसिगोन। नै लोगोफोर नैबे दुगैग्रायाबो लोमबाय। नैबे दुगैग्रा जायगामोन जोंहानि, बेबो लोमबाय। एसेल' बाखिसैमोन नै न'आ लोमनो। नै बिथिंजाय दिंखलाबो लोमनानै दङ। नैबे दै मटराबो नै एसेल' बाखिसै लोमनो, एसे गोजौ खालामना दोनखानायखायसो। दोन हाथों फायबालाय माथो जानो। बिथिंनायलाय आजा, आयो गोथौआनो दै लोमनो। आयु मा देखायनाय जाखो बेलाय? आयु सिदा थाब्रा मानसिया, मा खालामनाय जायो बे आखाइ थाइनै देखायनाया? आयौ आं मिथिया, दैयाव ओंखारलाबायना दे। नै दिंखला लोमथारसिगौमोन। ओंखारनाङा दे नों, दैयाव ओंखारनाङा दे। ओइ मोसौ गलियाबो नै लोमथारसिगौमोन जाना। माबायदि जादों दैया? एसेल' बाखिसै आरोना न'आ लोमनो। ओंखारनाङा दे आजा दै दैयाव। बे आसि थाइनैखौनो देखायबाय था नोंहा। बैथिंबो दंबावो लोगोफोर, र' बेखायनो नै बिथिंबो नै बोरमा खानाय जायगायाबो लोमजोबसिगौमोन। खाथियावनो बासायबाय ना, दिनै हराव लोमदोंसोथाय, बेस्रा उन्दुनो मोनासै खोमा। नै बिथिंजाय नै बाख्रि आगानथिंबो नै दैयानो दै। जोंहानि न'आवसो बिदि जादों खोमालै, बेलेगनियाव बारा जायाखै। एसे जायगाया गाहायना जाहाना, ओंखायनो बांसिन लोमदों खोमा। बिथिं दङ नैबे न'नि सोरगिदिं आरोना, न'नि सोरगिदिंनो बेबायदि दै जादों। बे लामाथिंबो बेबायदि बोहैदों, ना मोनगोनलै। सिलामानि दै लोमोमोन गामाखालि बोसोराव, सिलामानि ना मोनोमोन आरोना, सिलामानि ना हमनानै। नै लोगोफोर नैबे लिट्रिंआव थांनाय, नै लिट्रिंआबो नै बुंथारसिगोन। एसेल' बाखि लोमजोबनो। दहाय हरावथ' लोमदोंआनोमोन खोमा, दासो नै एसे रानबाय। जोंहानि लिट्रिं बोरायानो। बे खाथिजों दै बोहैयोना, बेनो माने लोमफैदों आरो। एसे गामिथिं नायहैनि र', दैया लोमदोंना लोमाखै गामिथिंजाय, ना जोंहानि न'आवल'सो लोमदों नायहैनि र'। नै बे जों गामिनि लामा लोगोफोर, नै जाथारा अबस्था गैया जों गामिनि लामाया।
लोमदों नै लामाथिंबो एसे एसे नै जाखावथारदों दैया नैथिंबो नै लामायानो अबस्था गैया लामायाबो लोमदों नै देग्लाय बारा लोमासै थांनाय बोसोराव बेफोर लोमजोबदोंमोन आरो सोरनाबा सोरनाबा फुख्रिफोरा लोमजोब्बाय हनै ओइ बे जोंहानि माइ गायग्रा फोथार लोगोफोर बै जि दै लोमखादों फोथारावबो फोथारखौबो नायफैदोंमोन आं माइ गायनो हानाय नङा माथो बिदिबा माला हायो नायनोसै देरखादों जायगायानो गोथौथारलै जाहाना ओंखायनो बिराद दै देरो